थांनाय हराव गासै आसामाव गिख्रंथाव अर खामनायनि मोनसे फारि जादों। अर खामनायनि जाहोनाव गोबां धोन सम्पथिफोरा खहा जादों आरो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थागिरिफोरा जायगा सोलायनो गोनां जादों। नंगौ, थांनाय हराव आसामनि दाब दाब जायगाफोराव गोबां अर खामनाय जाथायफोरनि खौरां मोननाय जादोंमोन। फारियै आसामनि गोबां जायगाफोरावनो गिख्रंथाव अर खामदों, जेराव गोबां न'-बां मुवा बेसादफोरा सेवहांगार जानायजों लोगोसे लाख लाख रांनि धोन सम्पथि खहा जानायनिबो खौरां मोननाय जादों। थांनाय हराव बरपेटानि सरभग, कामरुप, डिब्रुगड़, काछार आरो सिलापथार बे मोनबा जायगाफोराव गिख्रंथावै अर खामदोंमोन। सरभगनि आमगुरियाव थानाय नयन कलितानि न'आ गासैबो अर खामजोबदोंमोन। कामरुप जिल्लानि बिहापारायाव मोनसे जि बानायग्रा कारखानायाव आरोबाव मोनसे गिदिर अर खामनाय जादोंमोन, जेराव गासै 20 कौटिसोनि खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। डिब्रुगड़आव सासे आइजोनि न'आव गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव ओनसोलनि गंबा भारा न'फोरा सिलिंखार जादों, लोगोसे गोबां सम्पथिफोर खहा जादों। काछार जिल्लानि कलाइन बाजाराव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव ओनसोलनि मोनब्रै फालांगियारि फसंथानफोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। राज महोत्सवनि गेजेराव थांनाय हराव सिलापथारावबो गिख्रंथाव अर खामदों, जायनि जाहोनाव गोबां न' फालांगियारि मिरुफोराव गोबां खहा जादोंमोन आरो गोबां लाख रांनि बेसेन गोसा सम्पथिफोरा खामजोबदोंमोन। अर आरो हरखाब गोनांथि सिबिथायफोरा बे अर खामनायनि जाहोनफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय हराव गासै आसामाव गिख्रंथाव अर खामनायनि मोनसे फारि जादों। अर खामनायनि जाहोनाव गोबां धोन सम्पथिफोरा खहा जादों आरो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थागिरिफोरा जायगा सोलायनो गोनां जादों। नंगौ, थांनाय हराव आसामनि दाब दाब जायगाफोराव गोबां अर खामनाय जाथायफोरनि खौरां मोननाय जादोंमोन। फारियै आसामनि गोबां जायगाफोरावनो गिख्रंथाव अर खामदों, जेराव गोबां न'-बां मुवा बेसादफोरा सेवहांगार जानायजों लोगोसे लाख लाख रांनि धोन सम्पथि खहा जानायनिबो खौरां मोननाय जादों। थांनाय हराव बरपेटानि सरभग, कामरुप, डिब्रुगड़, काछार आरो सिलापथार बे मोनबा जायगाफोराव गिख्रंथावै अर खामदोंमोन। सरभगनि आमगुरियाव थानाय नयन कलितानि न'आ गासैबो अर खामजोबदोंमोन। कामरुप जिल्लानि बिहापारायाव मोनसे जि बानायग्रा कारखानायाव आरोबाव मोनसे गिदिर अर खामनाय जादोंमोन, जेराव गासै 20 कौटिसोनि खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। डिब्रुगड़आव सासे आइजोनि न'आव गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव ओनसोलनि गंबा भारा न'फोरा सिलिंखार जादों, लोगोसे गोबां सम्पथिफोर खहा जादों। काछार जिल्लानि कलाइन बाजाराव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव ओनसोलनि मोनब्रै फालांगियारि फसंथानफोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। राज महोत्सवनि गेजेराव थांनाय हराव सिलापथारावबो गिख्रंथाव अर खामदों, जायनि जाहोनाव गोबां न' फालांगियारि मिरुफोराव गोबां खहा जादोंमोन आरो गोबां लाख रांनि बेसेन गोसा सम्पथिफोरा खामजोबदोंमोन। अर आरो हरखाब गोनांथि सिबिथायफोरा बे अर खामनायनि जाहोनफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों।